बार्डे बया बेना गार्लफ्रेन्डआ गासै माबाफोरखौ हरजोबदों आरो ओमफ्राय जोंखौ बानायनो होदो ओमफ्राय बेस्थ'थार गार्लफ्रेन्डजों बेस्थ' जुद्ध नांनो थाखाय रेडि बिथांमोना हाथियार एकदम बिदि आंखौ सरप्राइज होनायनि थाखाय गुड मर्निं लोगोफोर ओमफ्राय अकस्मातैनो हाखु दाखुयो आङो नलबारिनिफ्राय न'आव थांनो ओंखारबोबाय माने नंगुबैनि न'आव मानो होनोबा नंगुबैनि बिमा आंनि बिखुनजोआ लोमजादोंनो थ' थांबाय थानोसै लोगोफोर दायो मोनाबिलियावहाय आं न'आव मोनफैफिनबाय ओमफ्राय थांनायाव आं थांना मोनहैनानै आङो जेबो भिडिअ खालामासै मानो होनोबा नंगुमैयाबो मेडिकेलाव लाना थांबाय आइ बिखुनजोखौ ओमफ्राय आंबो न'नि खामानियाव बिजि थाबाय नालाय ओमफ्राय दसे रेस्ट लानानै मोनाबिलियाव जों एसे बेलासियावसो ओंखारबोदों नालाय ओमफ्राय दा मोनाबिलियाव मोनफैबाय आरोना मोनसेनि उनाव मोनसे प्रब्लेम जागासिनो मानसिफ्रा सानगोन अबावबा थांनाय नुयोबाबो अबावबा हेपिनि भिडिअ खालामोब्लाबो माने मानसिफ्रा सानगोन जेनेबा ओरैनो होनदों मादों बिदि सानगोन आरोना बाट नङा हाजार दुखुबाबो हाजार जेंना जेसेबाबो जों हेपियाव थानो नाजागासिनो आरोना थ' उपाय गैया थांना थानो थाखायथ' गोसोखौ हमथाना थानांसिगोन दायो न' मोनफैनानै जोंनिया फिसा मोनसे सारप्राइज आरोना ओमफ्राय बे मानि सारप्राइज जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना ओमफ्रायो बे फिसा सारप्राइज आरोना लोगोफोर सारप्राइजनि फार्स्ट खामानियानो नैबे दासो लाबोदों आदाया ओइ बेलन गैया बेलन लाबासै होनबा आदाया लाबोना दोनदों जों सुबुंसा बसुमतारी हेपि बार्थडे थयला तो माने जोङो टाइम मोनाखै आरोना लोगोफोर खालामनोसो बिराद गोसोमोन माबा माबि मानो होनोबा न'फोरखौ गारनानै आं फिसा बुंनो सानदों ओमफ्राय न'खरखौ गारनानै माने जोङो थाफैदों मादों मोनसे जोंबो न'खरनि आंगो न'खरनिबो जाहैबाय थ' बिदिनो एसे फिसा सारप्राइज आरोना बेनि थाखाय ओमफ्रायो जेबो खालामनो हायासै फंबायनि थाखाय बेखिनियानो आरोना आरो जोंबो सानगासिनो बे सारप्राइजखौ होनो बाट बेजों लोगोसे आरो सारप्राइज होनो थाखाय आगे सासे खावलायनाय जाहैबाय बियो सोर नोंथांमोन आङो लास्टआव खोन्थागोन दे ओमफ्राय नायलांदो दे लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि आरोना ओमफ्राय जोंनियाव क'क्राझारनि आगै थाफैनाया ट्रिटमेन्टनि थाखाय ओमफ्राय बिसोरनि मादैयाबो बिराद माने इन्जय खालामो गोसोखौ सान्थि ओमफ्राय जोंबो होनो आरो बेमारसो जाबाय जेला सानसेबाबो हामसिगोन ट्रिटमेन्ट सोलिगासिनो बिदि दुखुथ' थाबाय थानो हायाना बिनि थाखायनो जोङो खुसि थायो बिदिनो मालाबा जमा जमा थायो थानायाव मादैया सल' खनो मा खनो बेफोरखौबो जुदि ओजोंनि मानसिफोर जुदि सोंना नायदोंबा साननो हागौ बिदि माने गोसोनि मानसि थाखायो नालाय साननो हागौ कि फिसाज्लाया बिदि बेमार जानानै थाहैदों इमान हेपि खालामहैदों नामा बिदि सानगोन आरोना बिदि दा सानसै मानो होनोबा जोङो गासिबो खुसियाव थानो थाखाय बिदि हेपि थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दासो मोनफैदों नालाय आं सेहेराखौ नायनो हागोन ओरैबायदि मेंग्लिनाय बायदि आरोना ओमफ्राय बिदि आंनि बिबोनां मायुजों आंनि आगै दैमुआ बिसोर खालामो डेक'रेसन खालामगासिनो बिसोर डेक'रेसन खालामगौ माने आङो नोंथांमोना फंनैसो खोथा सेयार खालामनो आरोना लोगोफोर थ' गोबाङानो फोथायो गोबाङानो फोथाया गोबाङानो ओरैनो बुङो सानो आंनि लाइफआव इमान प्रब्लेम ओमफ्राय इमान जेंना जेंसियाव दङ आङो ओमफ्राय बिदिनो क्लासाबोथ' आंनिया दाबनै दाबथाम बिदि दङ नालाय जेराव खाथि बेयाव एसे क्लास खालामगासिनो आङो मानो होनबा बे आं नलबारियाव थाफैदों नालाय आङो समखौ दिहुननानै क्लास खालामो ओमफ्राय जेरावखि आङो नंगुमैमोननि सेन्टारावबो नंगुमैमोननि जायगायावबो खालामदोंमोन नालाय बेहाय माने आङो नंगुमैनि ट्रिटमेन्टनि थाखाय आङो सानफ्रोमबो थांनो हायाखै गोबावसो थांदों अब्लाबो आङो नांगौखिनिखौ बुजायखादों बिदियावबो किसुमान आंनि सिगाङावसो फोरमायना लायाखै सिगाङावसो बुंना लायाखै अब्लाबो सोरबा साननो हागौ
ओमफ्राय साननो हागौ कि इदिनो केयार लायाखै मायाखै फैसा लानानै होननानै बा रां फैसाखौ माने आधा लाग्रोयो आरोना बेनि उनाव क्लियार जाबासो आङो ससे आवगायबासो आङो माने क्लियार लायो आधा लाग्रोनानै ओमफ्राय साननो हागौ आंनि सिगाङावसो बुङाखै बिसोरबा मा दुखु मोनना दङ जुदि बुजि मोनाखैबा बुजि मोनदोंबाथ' मोनबाय ओमफ्राय उपाय गैया आंबो दुखु मोनदों आरोना बिसोरनो क्लासखौ आं मोजाङै होनो हायाखै नंगौमोननि एरियानिखौ अब्लाबो आं जाखिनिखौ हायो आं कमप्लिट खालामखादों बेफोरथ' गावबा गावनि सायावबो सोनारो नालाय गावसोर गाव प्रेक्टिस खालामनांगोन थ' हानायखिनिखौ नाजानोसै आंबो बिसोरखौ क्लियार खालामनो आंनि भिडिअखौ नायबोदोंबा सरि आगैमोना बिथांमोना डेक'रेसन खालामगासिनो बिसोरनो जाहोनांगोन मोजाङै उनाव बे आगैनि एसा माने आंजों समान बाट एसे उन्दै जाहैबाय नालाय आगै लेङो आंबो बुरैबायब्रा 26 बेलुन बेरजाबाय आमखिया बेसेबां जादों जुद्ध नांनो थाखाय रेडि बिथांमोना हाथियार रेडि जानानै एकदम फैबाथाय दुम दाव गावनानै खारा ओइ केकखौ जानो बिराद बोरैबा नाङो दे साइडआव गाव तारमाने बार्डे बया बेना गार्लफ्रेन्डआ गासै माबाफोरखौ हरजोबदों आरो ओमफ्राय जोंखौ बानायनो होदो ओमफ्राय बेस्थ'थार गार्लफ्रेन्डजों बेस्थ' सिरियास जाना बुं साथि नङा साथि आं खेबसे बोरायबावबाय सिरि सिरि प्लानिं खालामनाया
tinggiबा बिथांनि जानो गोनां आंखौ सोंनांसिगोन दायो सोर जोंना बैनाया थेंक इउ होनांगौआ बेनि अनजालि मा नाममोन आइ मा नाममोनलाय जुलि जुलि बिनानाव जाहैसिगोन आङो दा जुलि बिनानावनिसिमसो थेंक इउ हरनांगोन मानो होनबा गासै प्लेनिंआ बेसो खालामजोबनो होनाय माने दा बैनायाथ' मिथियामोन माने केकखौ लाबनो होदों आरो ना जोंनिबो खावसे डेक'रेशना बिथां सानैखौ बरायदो खोनादों डेक'रेशन बिथां सानैखौ बरायदो दे बैनाया बुंहरदो माबा मोनसे बुंदो आरो थेंक इउ सिम्पोल सागि एथ' बिदि आंखौ सरप्राइज होनायनि थाखाय थेंक इउ आं सानाखैमोन माने बिदि जागोन बाट आनफर्चुनेटलि बुंनोनो वर्ड्सखौनो मोना जादों जिखुनु जाया बहुत मोजां मोनदों आरो गोसोआव गोजोननाय फैदों मालाबाबो बिदि सरप्राइज मोनफेराखैमोन दिनै आब'मोनजों लोगो नांनानै नों जे आंनि थाखाय एफा बिदि स्पेसियेल दिन खालामदों बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर थेंक इउ बिदिनो अननानै थाबाय था हाजासे जोबजासिम दे गिफ्ट आनबक्सिं नागा दायो दे दायो नायगोन नामा आनबक्सिं पिकिं खालामो नोंसोरलाय Thank you. ओमफ्राय अननाय होनायानो Wow, thank you, Abo. Thank you. Ya perega mesa. deh ini kah jauh Mantar फोरोंगिरि जानो हागोन दे आफा बोराइ बाथौआ नै बियार आं सिनिफ्राय नै बिब'आ बार्थडे खालामनानै होबाय गावनि थाखा फैसाजोंनो गारनानै आंनि फिसाया बिराद आनबक्सिं दा हनै बाबुना बिब'आ नलबारि Family. बिब'आ Didna? Gloria. नै आंहाबो बेखौनो सानसै दै मोजाङै माबाथोंसै No words. फार्स्टआवनो आग्लायनाय नङा जेबो बुंनो हालिया आं. होनो मालाय गिफ्ट होयोनो उसुरगा होयोनो दा जागोननो Jagan deh. बार्थडेनि गाज्रि Bye guys. makan deket kok Kubiran yang lebih yang ketemu na jalannya